मेंबाय नामा आब' मेंनायाव गैया मेंनायाव गैयाना बापरे नै दाखालि आंनो लाइजाम दानना हरनाया नै दिनैबो लाइजाम दानना हरसिगोन टेव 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 सोर बियो हेल' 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 बुङानो मेंबाय नामा मेङाखैना मादै मोजां ना हेल' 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 गोजोन फुंबिलिथ' नङा सानजौफु जाबाय सानजौफुनि गाहाम हामलायनायावनो रिसिभनायखौ नोंथां मोननिसिम जासे हरग्रोनाय जाबाय थ' लोगोफोर जेरै 112th एनुवेल कनफारेन्स बिबिसिनि या जागासिनो थ' दिनैहाय थार्ड दे माने दिनैहाय सुनिबार नालाय थ' दिनै आङो थांगासिनो ओमफ्राय नै समाबो बेसे जाखो 12:23 बेनिखायनो सानजौफु जाबाय थ' आङो थांसै ओमफ्राय एकथायाव गिर्जा दंना थ' बेखौ हाबहैसै एटेन्ड खालामहैसै थ' ओमफ्राय बोरै मा दाखालिथ' डेक'रेसनसो खालामबाय थादोंमोन नालाय कमप्लिट जायाखैमोन थ' दिनै आङो देखायहैगोन थ' जोङो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोननो मोजां सावगारिखौ देखायनो आङो नाजागोन थ' दिनैनि बे जोंनि बे भिडिअखौ स्टार्ट खालामसै रायजोफोर नै एन्ट्रि पइन्टआव सफैबाय एन्ड आङो डाइरेक्ट ओइ पेन्डेल साइडआव थांसै आरो ना नै पेन्डेल साइडआव थांसै आङो हरै मेन गेटजों थांला ओमफ्राय नै भलन्टियारफोरखौ नायदो बिराद मोजाङैनो दंखायो आरो ना ओमफ्राय बेजों मानसिफोरा फैगासिनो थ'दो जोङो होमबा ओइ बे डाइरेक्ट पेन्डेलजों थांसै आरो ओइलाय नै बिथाङा ट्राफिक कन्ट्रल खालायगासिनो बेयावहाय ना दे एखेबारे तामाम भिरखा सुपार भिर थ'दो जोङो एसे आवगायलांसै आरो ना पेन्डेलाव हाबग्रोनोसै रायजोफोर फैयै हाबफैबाय आरो ना नै नायदो बिराद भिरखा अबसे दायो आङो नै बेलगुरि पास्टरेटआव बेयाव थांसै आरो ना थ' आङो बेवहाय थांनानै एसे जेकेटफोरखौ सोलायना फैसै ओइलाय नायदो बिराद मोजां रायजोफोर सफैबाय बिराद गरम ओमफ्राय नै दाखालि देखायदोंमोन ना नै नायदो कमप्लिट जाबाय सेंग्राफोरा बिराद मोजाङैनो बानायखाबाय हुरुबेंग्रा बापटिस्ट चार्चआवनो हाबसै ओमफ्राय नै आदा मोना बेवहाय ओंखाम जाखांना जिरायगासिनो एन्ड हियार इज आब' मा खबर मोजां ओमफ्राय नै नायदो डाइरेक्ट फैनानै दाथ' ओंखामखौनो जाहैसै आरो ना नै जोंना एखेबारे गेंफोरा आब' मा खबर मा जागासिनो जेबो जायाखै बैग्रि जोब्बाय ओइलाय बिसोरसो जागासिनो आंबो ओंखामखौनो डाइरेक्ट जाहैसै आरो ना नै बेयावहाय ओमफ्राय ओइलाय जागासिनो रायजोफोर ओंखाम जाखांबायना नै बेनो जादों ओंखाम संग्रा जायगा आरो ना बेनि उनाव ओइ लास्टावनो वाशरुमबो दं आरो ओमफ्राय बेनो जादों दाखालि देखायनायमोन ना एसे बेनो जादों जेन्टसफोरनि थाग्रा आरो ना सेंग्राफोरा अबाव थांखोथाय ओइलाय बेनो जादों जेन्टसनि लिभिं रुम दुगैहैनोसैनो दे ओमफ्राय ओइलाय बे साइडआवनो लेडिसफोरनि आरो ना लेडिसफोरनिखौलाय देखायहैजाला आदसा ओइलाय दे हेल' बुंना हो बुंलाय ओंखाम जाबायमोन नालाय ओमफ्राय बे माबाफोरखौ नै आइजोफोरा सुजोब्बाय थोरसि सुबायमोन ओमफ्राय बेयावहाय दोनबाय आरो ना जेरावबो आखा फाखा जेरावबो एक्सपार्टखा हायो नामा आइजोफोरजों खाथ्राखा ओमफ्राय अबसे बेवहाय हौवाफोराबो खम नङा बिराद गोथाव संखादोंमोन अबसे बेदरखौ आंथ' प्लेटनै जाखाबाय रायजोफोर दायो गिर्जायाव थांगासिनो गिर्जाया स्टार्ट जाबाय ओमफ्राय नै बाइबेल आरो बेजों लोगोसे नटबुक आरो ना जि लेक्चार होगोन बेफोरखौ लिरनांगोन नालाय नङाबा बावलांजोबगोन माथो ओमफ्राय बिसोर सिख्लाफोरालाय बेयावलाय मा खालामगासिनो हेल' खुलुमबाय थ'दो ओमफ्राय नै रायजोफोर बेफोरनो जादों पेन्डेल जोब आरो ना नै पेन्डेल जोब लारि एखेबारे हरै पेन्डेल आरो ना ओमफ्राय बेजोंनो ओमफ्राय ओइलाय हरैबो पेन्डेल अबसे हरैबो पेन्डेल हनै आइ लाभ काहिबारि ओमफ्राय बेनो जादों गिर्जा न' आरो ना गिर्जा न'नि पेन्डेल दायो जोङो बेवहाय थांसै जोंल' नङा गोबाङानो थांगासिनो गासैबो अबसे
रायजोफोरजोंबो दायो हाबसै गिर्जान'नि पेन्डेलाव ओमफ्राय गिर्जान'नि गेटखौ नायलाय बिराद सुपारखा नै दाखालिबा माबादोंमोन ना नायनायदो बिराद सलिड नुखाबाय दायो भिडिअ लाबाय थाला नै माने गिर्जायावनो हाबग्रोनोसै आरोना प्रग्रामखौबो मोनसेसो लानोसै सारा फैदों माथो मेंबाय नामा मेङाखैना Diamond School Parishioners, thank you so much for the Diamond School students for the beautiful presentation. May God bless you. अब ओइ बिराद गसंगासिनो बिसोरजों थिगसे नै लाइन भलन्टियार्स दं आरोना ओमफ्राय नै बिबाराबो बिराद बरिया मोदोमखादों मादै मोजां ना बे मैखुनाबो जाजागोनसो जाजागोन बिराद गोजौ खिन्थु बिराद गोजौ दायो बे लास्ट टाइम बेवहाय माने हाबनो होथ'ला आरोना सिगांथिंनिफ्राय माने फिल जाबोनांगौ आरो गाहाम हामलायनायखौ बावनाय थाबाय बेलाय रायजोफोर बे फारसेथिं लेडिस बे फारसेथिं जेन्टस आरोना जोङो हाबबाय दायो गिर्जाखौनो एटेन्ड खालामसै आरोना सारखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि गेजेराव इसोरखौ खुलुमनायाव दान्दिसे सम नुजाथिफैनायनि थाखाय बेखायनो सारखौ जों बर' बाप्टिस्ट कनभेन्सन जानानै गांसे आर'नाइ होनानै जों नाजावना लानो नै गिर्जा जोब्बाय बेलासिनिया जोब्बाय दायो थांसै लायनायदों आयंआ मेङाखैना मेंदों नायदो हरैबो मानसियानो मानसिखा सुपार तामाम भिर Wah, गिर्जा जोब्बाथ' जा थाबनो गिर्जाया खालि जाखायो दे खिन्थु फैनाय टाइमावबा हले गिर्जा स्टार्ट जानाय टाइमावबा हले आस्ते फैगोन आरो नुबाय दा नै नायदो हरैबो एखेबारे लाइन ओंखारगासिनो बोरो हर बेंग्रानि हा बा माने एफा भिराबो फट' खेबगासिनो मालाय माने जियानो जा फट'आनो मेन ना फट' मेन जोंबो फट' लानोसै नामा नै बेवहाय गेटखौबो बिराद बरिया नुखादों सलिड नै मादैमोनखौबो लानोसै एसे मोजाङानो मादै एसे खाथियाव नुदों आङो दे थेंक इउ इसोर गथ'फोरा लाजिदों इसोरो मानो लाजिदों मानो लाजिदों दे एसे बुं दिनैलाय ओइ मा सोलोंखो गिर्जायाव बुंलाय मा गिर्जायाव इसोरनि बाथ्रा मा सोलोंखो गिर्जाखौनो बारा जवाखै गिर्जाखौनो जवाखै ओइ जिरायनांगौब्रा हाबनांगौ दे जिरायगोन र' जोंबो गाबोन अके थ' रायजोफोर दायो जोङो थांसै बे शपिं कमप्लेक्स साइडआव ओमफ्राय मा नायहैगोन शपिं कमप्लेक्स साइडआवलाय हनै मालाय बिसोरो थ' मेथाइ जाहो रायजोफोर बे साइडआवनो जादों अफिस माबाफोरनि आरोना जेरै बेवहाय वुमेन डिपार्टमेन्ट ओमफ्राय बे मोनसे मेडिकेल सोरहाबा खिनाय उदै सानाय जुदि जादोंबा बेनिफ्राय मुलि लानो हागोन ओमफ्राय मोनसे जादों प्रेयार एन्ड काउन्सिलिं जुदि आर'जनि गोनांथि दंबा बेवहाय फैनानै रिकुवेस्ट खालायफैनो हागोन ओमफ्राय बे मोनसेया जादों वाटार साप्लाइ डिपार्टमेन्ट थ' बेवहाय जेनेबा कमिटिसफोरनि अफिस आरोना थ' ओमफ्राय जोङो हरैजाय थांगोन हरैजाय जादों हनै हरैजाय शपिं कमप्लेक्स आरोना आयंखौसो बिराद हिर' नुखादों मालाय रायजोफोर ओरैनोमोन पपकर्न दखान आरोना पपकर्न माने माबा जुखाम बेरनाय आरोना ओमफ्राय नै बेनो जादों फिथाइ सामथाइनि हनै मेंलायलायबायदां बेवहाय मैगं थाइगंनि दायो बेवहाय कास्टमार गैथ'वा फान्थाव मोनजोबो ओमफ्राय नै बाब्रे कास्टमारफोरखौ नायदो एफा भिर दखानियानो बुंनांस्लाबासै
नायदो हनै हेल' औ हा रायजोफोर जोंबो बेयाव मा स्क्राम साहा गलायाव एसे साहा लोंसै आरोना नै दाखालि आंनो लाइजाम दानना हरनाया नै दिनैबो लाइजाम दानना हरसिगोन लाइजाम लाग्रोनोसै साहा लोंना थांसै आरोना खबाव फैदों नालाय थ' बेनिखौबो लोंना थांसै बोरै फुदुंदों फुदुङाखै दे एसे मोजाङै बुं दायो जोंहा कुपनखौ लानानै बेवहाय हाबसै ओमफ्राय नै बेवहाय जागासिनो लोंगासिनो बिराद मानसियानो ओमफ्राय नै बेवहाय बिराद गोथाव गोथाव दोनदों अबसे नै मादैमोनाबो बिराद बेस्थ'थार अबसे मेंबाय नामा आब' मेंनायाव गैयाना नै बापरे बांसिनानो महिला पार्टिनिसो नामा बियो महिला पार्टिया खाथ्रालै जोंबो बेयावनो जिरायखानोसै आइलाय दायो जोङो जानोसै दाउदै जोंना साहा दाउदै ओमफ्राय पापर ओमफ्राय नै मेल'डिबो ओइ जाना होनसैलै पापरखौ मेल'डिया फ्रिनो रायजोफोर जोङो स्पेसियल बुस्थु बायनोसै आरोना नै बानाना चिप्स नै बानाना चिप्स नै औ नै बिराद बरियाखा ओमफ्राय नै रायजोफोर बे चिप्सखौ एसे जानोसै आरोना माइसो क्रिस्पि ओमफ्राय गोथावबो लोगोफोर एखेबारे डायमन्डनि पुराना दस मिस्टार जेम्सखौ लोगो मोनबाय आरोना नै दारियाबो बिराद सलिडखा ओमफ्राय एसे फंनैसो बुंना होदोब्रा बुंलाय दे जायो रायजोफोर बे मोनसेयानो जादों साहा गला ओमफ्राय बे मोनसेया जादों रेस्टुरेन्ट ओमफ्राय बे रेस्टुरेन्टआव एसे हाबना नायसै आरोना ओमफ्राय रमानस रेस्टुरेन्ट नै औ येस ओमफ्राय नै बेनो काउन्टारा आरोना हेल' औ ओमफ्राय नै बेनो काउन्टार ओमफ्राय जोङो एसे सिङाव हाबना फैसै ओइ जाबायना जायाखै नोंसोरलाय जाबाय मा जाखो गोथावमोन मा जाखो भेज रल आदसा नै जोङो बेयाव फैना होफैबा नै नायदो बेयावहाय एखेबारे हेल' ओमफ्राय ओइलाय बारा खाथियाव थांलालै गियो आङो मानसिफोरखौ ओमफ्राय नायदो आयु सोरगिदिं केबिन 1 केबिन 2 पुरा सोरगिदिं दं नालाय थांला मानसिफोरनि खाथियाव औ येस नोंबो दोङोमोन ओमफ्राय नै जोंहा करिय'ग्राफारखौ लोगो मोनबाय आरो दे हेल' बुंलाय हेल' बुङानो ओमफ्राय रायजोफोर बेवहाय नै रमानस रेस्टुरेन्टआव नै अमा हांनायबो मोनगोन गोथावथार आयु ओरैनोलाय ओमफ्राय बेनो जादों दाउनि हांनाय आरोना अमा ओमफ्राय दाउ बिराद भिरखा लाइनाव बिराद गोथाव जाखागोनदां ओइलाय मादैमोनाबो नायहरगासिनो हेल' रायजोफोर ओमफ्राय बेवहाय लामाखौ बिराद मोजाङैनो बानायना होदों ओमफ्राय बिनि सायाव माने दैबो लुगासिनो आरोना जाहाथे हाद्रि जाया नङाबाथ' हाद्रि जायो आं बायदि मानसियाबो बिराद गुफुर जालांगोन एखेबारे फरेननि बायदि गुफुर जाबाथ' आंखौ आरो सिनाय मोननाय नङा ओमफ्राय नै रायजोफोर बिसोरो थांसिगोन आरो गाबोन फैफिनगोनदां मादैमोन मानो एफा सिरि थांसै नालाय बेनिखायनो सिरि नै माने गोबाङानो थाफैयाखै नालाय जेनेबा गारि लानानै फैयो ओमफ्राय गिर्जा हाबनानै माने गिर्जा जोबनानै आरो थांफिनो आरो गाबोन फैफिनसिगोन गाबोन लास्ट नालाय नै बिथांमोनाबो बिदिनो गारि लानानै बा नै बिदि थांगासिनो आरोना आरो गाबोन फैफिनो ओमफ्राय रायजोफोर मोनसे साइडनि पेन्डेलखौनो देखायलांसै आरोना बेनो जादों बेलगुरि पास्टरेटनि औ हेल' ओमफ्राय नै पेन्डेलफोरखौ बिदि बानायना दोनदों बे मोनसेया बबे मोनसेयामोनथाय
ओमफ्राय बे बेलगुरि बाप्टिस्ट चार्च आदसा बे बेलगुरिनिनो आरोना नै बिराद गिदिर ओमफ्राय डेक'रेसनखौबो मोजाङैनो खालायना दोनदों अबसे औ थांसै नामा आयौ गाबोन फैफिनगोन औ औ हाव होनैनो औ आदा औ थेंक इउ औ थेंक इउ जोङो आवगायबाय थांसै आरो हरै दे रायजोफोर बिदिनो अननाय होबाय था बिराद रंजानाय मोनो बिराद खुसि मोनो हेल' रायजोफोर बेनो जादों उजान बालिसितानि पेन्डेल आरो ना नायदो बा बिराद सलिड बानायखाबाय माथो औ लाभलि बिराद बरिया नै बिसोरा मालाय गोजाङाखै दां गोजाङाखै हाय नोंसोरनि टि सार्टआ एखे एखे माथो बा दे बे हिर'आ आंनि भिडिअखौ नायबाय थायोनो नायदो बिराद मोजांथार अबसे मोजां पेन्डेल बिराद बरिया बानायखादों ओमफ्राय नैबे मोनसे जादों जेरुसालेम बाप्टिस्ट चार्चनि आरो रायजोफोर नै एखेबारे आरो गिदिर हिर'फोरखौ लोगो मोनदों आरो ना बिसोरना जादों औ हरिसिंगा पास्टरेटनि आरो ना दे नोंसोर मा क्लासाव फरायो क्लास 6 आव फरायो क्लास 6 नोंलाय क्लास 6 गासैबो 6 आव बे सेंग्राफोरा गिर्जायाव हाबदोंना हाबाखै हाबदों देलाय इसोरनि मा होनो मा सोलोंखो दिनै हेल' मा सोलोंखो एसे बुंलाय मा सोलोंखो सेंग्राफोरा बिराद खारदावलाबायो दां हेल' लोगोफोर दायो मोनालायबाय थायै ओमफ्राय मोनानि भिउसखौनो एसे देखायसै आङो दिस इज मोनानि भिउ ओमफ्राय नै गेटखौबो बिराद बरिया नुखादों अबसे गेट